नै लोगोफोर जोंहा बेसेबा गिदिर गयखौनो गायबावदों। ओइ गया बेसेबा गिदिर दाख्लै गायदोंमोन ओमफ्राय दा बिफाङा अखाजों बारजों इसे गुनानै बिदि देमलांबाय मैदुफुल बिफांजोंसो नांथाना थाहैबाय। गुदो नारें बिफां फिथाइ थायदों। बे फांसे गायनाय आरो नै फांसेयाबो गायनाय नै बेबो गोजौ गिदिरखा बेबो ओमफ्राय आरो बै फिसाया बै सिद्दाय फिसायाबो गायनाय। हो हानाय नंलाथ' आरो गोजौ गिदिरथार जाबायना नारखानांगौआ थामसा खोला खिथानानै ओरै बोहरनोबोथ' हानाय नंला माबायदि गुनाय बायदि जादों। बांद्राय गोथौ जावजाखायाखैना